नैबेयाव जोङो पासबुक आपडेट खालामफैदोंमोन मेसिनानो गाज्रिनो फैसा आपडेट खालामाखै नायनो बायनाया गैला नुला मा नायगोन होनबा मानो ओंखारना लानाय हाबफिनसै सिङाव बे सिङावबो नायजायोना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आङो माबायावहाय थांनो नागिरदों बेंकआवहाय जोंनि ग्रुपनि बावगारलायो चेकबुक बानायनो थांनो नागिरदों आरो जोङो बै खनसेनो बानायनो नायदोंमोन ओमफ्राय जायासै मिलायासै टाइमफोरानो ओमफ्रायो दिनै थांनानै बानायहैनोसै पासबुकआबो जोंना आपटुडेट खालामिया बिराद गोबाव जाबाय नालाय पासबुक आपटुडेट खालामथ'नो चेकबुकखौबो बानायखानोसै आरो नङाबा देनां जाहा लन हाबनायाव प्रब्लेम जागोन नालाय बिनिखायनो बानायनानै लानोसै ओमफ्रायो जोङो सोर सोर थांगोन मुथु आरो आं जों सानैल'सो थांगोन ग्रुपनिब्लाबो जों सानैदो थांसै आरो चेकबुक बानायनायावथ' प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सहि नांगौ जायोना ओमफ्रायो बै खनसेनो जोङो माबाखौ बे फर्मखौ लाबोखानानै फिलआप खालामजोबखाबाय ओमफ्रायो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सहिफोरखौबो लाखाजोब्बाय ओमफ्राय दायो आङो थांनानै बानायबोनोसै आरो आंथ' प्रेसिडेन्टबो नङा सेक्रेटारिबो नङा आङो बुक किपारसो आरो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नै आङो ओंखारखांबाय ओमफ्राय आहा आसानबो सोलायनो दङ बेखौबो देखायलांसै भिडिअनि गेजेरजों नैबे बिबार बारियाव थानानै लादों आङो ब्लगखौ नै बिबारा जा मोजां मोजां बारलायबाय गुफुर जबा बिराद बिबार बारखायो बियो ओमफ्राय नैबे बिलाइखौ बिलाइ गोरलै गोरलैखौ आङो मालाबा खर' लोबनायाव लायो आरो मोजां जायोना लानो माबा जायो खानाया स्लेट स्लेट जायो मालायफ्रा स्लेट स्लेट मोनो ना मोना आं मोनो आरो सम सम लायो ओमफ्राय नै आंना माखौबासो खोन्थालायबाय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो डाबल बुंनाय जाबाय हाय लोगोफोर मालाबा आङो फंसे बाथ्राखौनो डाबल बुंफ्लांबाय थायोना नै आरो बिथिं बिबारखौबो एसे Banget golden banyak. नै लोगोफोर जोङो बेंकआव फैनाया मोनफैबाय ओमफ्राय बै दखानावबो आंहा आसान चेन्ज खालामनो दङमोन आरो नै गोजा कालारनिया बियो ओमफ्राय चेन्ज खालामबोबाय ओमफ्राय दाना बेयावहाय हाबहैनोसै बेंकआव जोंना फैसा हाबदोंना हाबाखै नायहैनोसै लन लानाया हाबदोंना हाबाखै सोरनाबा हाबबायनो आरो ओमफ्राय नायनोसै Ini 30. 11. नायगौमोन बेलेगाव मा हाल जेराव बबे मोनसेखौ नायनो जोंनिखौ ग्रुपनिखौ नैबेयाव जोङो पासबुक आपडेट खालामफैदोंमोन मेसिनानो गाज्रिनो फैसा आपडेट खालामाखै नायनो बायनाया गैला नुला मा नायगोन होनबा मानो ओंखारना लानाय हाबफिनसै सिङाव बे सिङावबो नायजायोना ओरैनो आइयाव नै लोगोफोर जोङो बेंकनिफ्राय ओंखारबोलायबाय
माबा आरो जाहा चेकबुक बानायाखैमोन नालाय ग्रुपनिया बेखौनो बानायनो फैदोंमोन ओमफ्राय फैसाफोरखौ एसे नायबाय बेसेबां जानानै दं होननानै मालाबा सिरि सिरि फैसाबो हाबोना बेनिखायनो हाबबाय बायदोंदां होननाबो नायलायलायलांदोंमोन आरो जाहा लनबो मोननो गोनां नालाय ओमफ्राय सोरनाबा मोनबायनो ओमफ्राय जोंना मोनथ'वाखै नालाय ओमफ्राय बेफोरखौबो एसे खालामनानै नायबाय आरो जोंना हाबथ'वाखै हाबनायालाय ओमफ्राय जोङो दायो साहा दखानावहाय एसे साहा लोंलांसै साहाथ' लोङा आङो माबा मोनसेसो जालांसै आरो नों सान्दुङा माखौबा बुंनो मास्क गानना हमना होलाय मास्क गाननायखौबो लागोन दा लानांगौ आयौ ओमफ्राय जोङो मा जायो बेखौबो भिडिअनि गेजेरजों देखायलांलायनोसै लोगोफोर नायलांबाय था जोंनि जानायखौबो एसे नायदो गोथावसो जायोना थावासो जायो फैदो नै मुथुआ सिनाकि लोगो मोनदों आंनिबो सिनाकि आरो साव जानोसै नै लोगोफोर बोरैबा नुसिदोंहाय पिकचारखौनो गोथावबाबो थावथारसो नुदों नै लोगोफोर आङो न'आवहाय मोनफैबाय बेंकआव थांनाया ओमफ्रायो न'आव जोंहा रावबो गैया माहा थांदोंथाय नुवाखै आरो ना लामानि गेटआबो मारिनायसोमोन ओमफ्राय हाबफैबाय आरो ओमफ्राय फैनाय समाव आङो भिडिअखौ लाबोआसै बानानै लाबोआसै आरो फैनायावलाय माखौ भिडिअ लाबावनो थांनायावनो लाखाबाय नालाय लामाफोराबो हाद्रि बिरफुंसोदो गोजां बोथोराव हाद्रि जाखायो नालाय ओमफ्राय बानानै लाबोआसै आरो डाइरेक्ट न'आव मोनफैनासो लाबाय ओमफ्राय नै आंना आसान सोलायनो लांनाया गोजा बायदिखौनो नुवाखैना बारा मानसिफोरा आंखौ आसान गोजा गान आसान गुफुर गान बिदि होननानै सोरबा बुंहरबाय थायो आरो आङो आसान गोजाखौलाय गाननाया गेजेर ओमफ्राय बै जरासेया गिदिरद्रायमोन ना बिनिखायनो आङो खुनानै दोनदोंमोन सोलायनो होननानै ओमफ्राय दिनैनिया थिगनिखौनो मोनबोबाय आरो ओमफ्राय दा आङो बेखौ गानबाय थासिगोन थिगनि नालाय ओमफ्राय भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय जाय ब्रुम